दिनैनि खाजा लोगोफोर मैथा गोजा सायगासिनो बेखौ सोर संगोन नायलांबाय थादो लोगोफोर जों सङा आरोना ओमफ्राय सोर सङो नायलांबाय थादो दिनै ब्लगाव सोरखौ नुनो मोनगोन गरमथारलै मैथा सायगासिनो आङो वेलकाम बेक टु माय चेनेल लोगोफोर दासो फरायबाय आरोना गासिखौबो जोंनि ब्लगाव फरायनाय थाबाय नायलांबाय थादो भिडिअखौ नै बे सानैया इन्जिनियार जादों दिनै इन्जिनियार जादों नै सासेया इन्जिनियार जानो आखाथारदोंनो सासेया डक्टर जानो आखाथारदों सासेया इन्जिनियार जानो आखाथारदों गायनि डक्टर नोंलाय न'खौनो बेलथायगौमोन नामा नों आंथ' मा खालामनो लायो तार बिफ्रुजोबोमोन सब आंनि किताबाव डक्टर हितेश नार्जारि थाजोबखायोमोन आंनियाव एगोलो खोनायाखैनो डक्टर हितेश नार्जारि थाजोबखायोमोन आंनिया लेखायावनो आगोलो उन्दैयाव स्टुडेन्ट लाभारसो टिचार लाभारसो खम नङा आंजोंनो फिटिं खालामदो नै जाबाय फांखाया जाबाय नुवाखै दाबो बैनाव नै खनायाव खाना साम'बाबो एबा ओंख्रिया बेसे ना एवनाय फ्रायसो साम' एवनाय फ्राय मोनासगोन तारा एसे खालामसै जोंना इन्जिनियारा लान्थिनो अनथु आदा नै बार लानबा आदा उदैखौ राननोबा नों बिराद खल' जबाय थानो हासिगोनथ' बुथुका ओइ नों फरायनो हासिगोनथ' एबार बिराद बे सानै मानसिया बिराद लान्थि दै आइ नांथाबाय आराम लानानै जबाय थानो हासिगोन एबार मालाय इयाव फेन होनानै संबाय थानो हासिगोन बुथुकाया ना नोंथ' संनायाव एक्सपार्टखा प्लास्टिक गोजासो दं बेलायावबो मोना सलाबाय नै मैथा गोजाजों अमा बेदरजों अमाखौ रुबायनाय जि लेथ्रा गखायो बेखौनो जायो ओमफ्राय दिनैनि कुकमेना आं मैथा गोजाजों माबा थाइजौ लेमनि देनो हरनायदो आं थाइजौ लेमनि लोगोफोर कुकमेना संगासिनो लोगोफोर ओइ बुथुकानि केमेराया साबसिनलै एसे आंनिसाय नंगौ मानि थाखायथाय आं मिथिया गोसोमा मोजां जायो नामा माबा खबर लगायखायाखै लगायदो खोमा बेनो साबसिन गोसोमा बाहाय मोजां जायो खोमा नै लाइभ भिडिअ बोबाय थादों मोनसेयाव संसै नै अमाजों मैथा गोजा मोनजाफेराखैमोन आइ लोगोफोर नै एबारसो बेयाव देनाय मस्ला दङमोन माबा रुसुन आदा सामब्राम गुफुर बेनिफ्राय हाइजें संख्रि बानलु लोगोफोरा साननो हागौ मा हौवानि संनाय जाबाय थायो होननानै नाथाय नै गोबावजों खेबसेल'सो फैयो नालाय ओमफ्राय जोंनि संनायखौलाय बेसेथो जानो बिनि संनायखौ जानो होननानै संनो होदों आखाइ सोलायना जानो लुबैयोना एसे जोंनिखौ जाबावनो अहालाय लांबाय जेबो भुल बुजिना आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंना सारायनि खोमायाबो मोनसे गैया लेंगा जादों
सना गानहोनो हायाखै सारायखौ ओंखायनो बख'थ'ना दोनदों जानो अमा दिनै लास्ट जागोन लोगोफोर जालाथ' सानदोंमोनलै अमाखौ खिन्थु अहायानो माथो नोंलाय अहायना अहाया अमानि सदा बिराद डेन्जारलै अमाखौ खेबसे जुदि जादावोबा जाफ्लांबाय थायो थारमाने हामा आरो नों जुदि जायालासिनो थानो हाला आरो हायोबा बिराद मोजां हायोबा हादावबाय कन्टिनिउ होनसै अमाखौनो होदो दे दिस इज सुवर मिट ज्राव फुङावबो ओंखाम जाखायाखै लोगोफोर दिनै मेगि जादोंमोन खनसेयावनो एकदम गोथाव जाखानोसै आरो बै मोनसे किटचेनावहाय अमा बेदरजों थास' संगासिनो थास' बिबार बेखौ दा जानो देखायसिनो ना मा बुङो मेना बोरैबाथारहाय सोरबा केरेक्टखौ सानलाय लांसिगोन खोमा केरेट खोब्रैलाय खोब्राय गैलाफोर बिसोराव ओरैनो बे गिदिरा सिंनि गिदिरा इबो जागोन ओइ सिंनिखौ ला सिंनि खहाया दैसो गांलायबायहाय लेथ्रानो ओमफ्राय नै बिथाङा बेवहाय लाइभ भिडिअ होनायखौ नायगासिनो आरो मोनसे मबाइलाव मा जाबावगोन दे थाब मोनहोथारदों ओंखाम उखैथारबाय आखाइजोंनो दां मैया संख्रि होबाय संख्रि बटेका नोंनि मबाइला साबसिनथ' नोंनिदि क्लियार नुयो नोंनिदि साबसिन नुयो मानोबा जोंना दुप्लिकेटसोमोन खोमा नोंगो नोंनो आङो देला दुला बुस्थुफोरखौ होखानि जाब्रां होगोन नामा नैयो जाबाय जाब्रां नैयो जाबाय गलमरिस नैयो जाबाय माबा बेदर मस्ला ओंखामा दानो होथ'वाबा दे होखाबाय दे आं खिन्थु नोंनो बथलखौ मस्ला मस्लि होबाय नै हालदैबो होबाय बियो गलमरिस एसेल' होयो एसेल' गोथाव जानोबा जाखायो दे एसेयावनो फिसा जाबाय नामा बिराद गोबाव एवथारदो बेदरफोरखौ होनसै ना बटेका होनसै नामा हालायला बेखौ जोबगां जायोनो मालाय जोबगां दे हो एरग्रोनाय बांद्राय गोखैबा जानो हानाय नङा ना लोगोफोर ओंखायनो एसे होग्रोनो होदो एसे होग्रोना नायनोसैले हाथिउलायो संग्रायानो आरो हाथिबावनो ओंखारदों मानो इमान हाथिउनो ओंखारदों रबजोबो खिन्थु ने गोजौद्रायलै जेसाबो जाबावगोन खोमा दे मैथाया दै होनांगोन आरो दै होआबा जायो हरबावबाय माने बे बिलाइ बुस्थुआथ' रबजोबखायो नालाय जिमान बुरजा नुबाबो बिलाइ एरनायना नायदो बोरै हमनो हायो नों बे खोमायाव गुदुङाव गुदुं नङा नै जों हौवासाफोरनि आखाइफ्रा डेन्जार जायो
माबायदिबा बेनि टेस्टआ आं मिथिलाहाय दिनैसिम मोनजाफेराखै मैथा बायदि आरो गोखैथार ना मैथाजों एखे नामा बे मैथायानो मैथा बायदि एखे नङाबालाय माबायदि नङा थेवबो गोजा नालाय जेरै मैथा बांगाल माबा मायदि बिदिखायनो एखे नांबावगोन नामा नांगोन बायदिखौनो मोनदोंलां होजोबखानोसैलै मानोथो दोनबावनो बेखिनिखौलाय दोनबाय थाला उनाव माजों संना जानोसो जागोन मोनसे संनायावनो होखाजोबनोसै बै रुमावसो नेटआ बिराद मोजां नाङो अरखौ एसे बारा होमानो इसिनि प्रब्लेम गैयामोन सले गैयामोनथ' आगोल जायोमोन हाव मोजां गलथायासै संनो गलथायाबो जागोन हारसिंनो रुइलांगोन दा र' दे टेनसन जाबाय बिसोरा नै लाइबानो सोलियासै जोंनिया बरबाद जाबाय दे होदो आं मैथाफोरखौ बाय अरना मोनजाबासो गेब्लेजोब्बायना हाबावबा मा बुस्थु जागौमोन इयो गेब्लेजोबनाङालै पानि दिसि पानि होबावनांगोनथ' दैखौ एरग्रोना हमग्रा थानानैबो आखाइखौ हमोलै बियो एख' गैयालै नै दांनायलाय बे गैयानो आं हायाहाय जोंनि आखाइया सङै गोरा जालांजोब्बाय गोजा जालायबाय बेदरानो जारलासो दै रानबाय गैया रानाखै अमायानो गोजा जाजोब्बाय बेखौ रानहोजोबगोन ना एसे नामा जागोन दे खोबलादों दे खोब बेदरा गुरै जानायनि दसे खनसे खोबदो ओमफ्राय उनावहाय खोबनांला मोनबाय लोगोफोरनो मोनबाय फाइनाल लुक मेजेम गबाय लोगोफोरनि रानहोजोबथारनो हानाय नंला बेखौ मेजेम गबाय दं टेस्टि जाबाय आरोना साखिदोंमोन टेस्टि जाबाय नोंसोरबो ट्राइ खालामनो हागोन लोगोफोर मैथा गोजाजों अमा बेदर जायफोर जायो बिसोरथ' जेनेबा जाबायानोसै जायफोर जाफेराखै जानो हागोन आरोना आंबोमोन जायिया मैथा गोजाजों अमाखौ दिनै फार्स्ट टाइम आरो जाबाय लोगोफोर नै बेयो आरो जाबाय साम'जों खाला दालि दा जों ओंखाम जानोसै लोगोफोर जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामदो बाय बाय